Hello everyone, welcome back to my YouTube channel. I'm Sanjana Boro गासिबो फिन खनसे बरनाय थाबाय लोगोफोर जों दा दंफैयो हेन्डलुम जि दाग्रा जायगायाव जोंनि गामियाव जि दाग्रा दं आरोना ओमफ्राय बेयावनो फैदों जोङो बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय इउटिउबार सासे डिम्पु बरुवा दा बियो फैनो नागिरदों लोगोफोर स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मा जि दानानै ओंखारखो बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो नोंथांमोना मोजां नुयोब्ला लांफैनो हागोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला मोनफैयाखैनो माने जों नेगासिनो आरोना दहायनिफ्राय नेगासिनो माने दाब दाब जायगायाव हाबबोबाय थादों आरोना रङियानिफ्राय ओमफ्राय तामुलपुराव हाबगोन ओमफ्राय जोंनाव फैगोन स' ओमफ्राय दा नेगासिनो बेखौनो स' नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ गावबा गाव हि दानायखौ मालाय नै लाना फट' साफायगासिनो सोरनोबा नांगौबा मोजां नै बेयाव हि दानायफोरा सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन स' लोगोफोर बिसोर आलासिफोरा मानि थाखाय फैदों होननानै बुङोब्ला रङियायाव मोनसे दख'ना दखान खुलिदों आरोना दिनैसो फार्स्ट बेखेवजेनदों बेनिखायनो बिसोर सानैखौ लिंहरनाय जादों बे दखाननि मुङानो जाबाय मान्दार दख'ना गला आरोना सोरबाफोर नांगौबा बे दखानाव फैनानै लांफैनो हागोन नैबेफोर जि दानाय दख'ना दानायखौनो बेयाव फानहैजोबगोन आरोना सोरबाफोर फैनोबा बेयाव फैनानै लांफैबानो जाबाय सोरबाफोर मोजां नुदोंब्ला रङियायाव आरोना रङियानि शिब मन्दिर थिंगाले होननाय खोनादों दखानखौ जोंबोथ' थांनानै नायहैयाखै नालाय लोगोफोर स' नोंथांमोननो जुदि नांगौबा बे दखानाव फैनानै लांफैबानो जाबाय आरोना बिराद मोजां मोजां दख'ना जि मोनगोन आरोना लोगोफोर नैबे जाबाय मेख्ला सादोर नैबे सारि सारि ओंसो लायो बरिया बरिया दोङो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन दुर्गा फुजायाव लानो लानानै खनसे बेसांनो खामानि मावगासिनो नै मालाय इउटुबार डिम्पु दानो साहा होनो दै होनो थाखाय मालाय नै साफा खालामगासिनो जोंना नेगासिनो दाबो मोनफैयाखै ओमफ्राय नैथिं हि दाग्राफोरा दागासिनो खामानि मावगासिनो लोगोफोरजों नै दा साहा होनो थाखाय ओं फ्रिजनि हेलेना आब' हेलेना मोनफैबाय नै Gila sampai korang
लोगोफोर नै हेलेना आब'आबो थांबाय दिम्पुआबो थांबाय ओमफ्राय नै बहानि दसेनो जि मानसि बुरजा जाना होनानै जों जेबो रायलायनोबो मोनासै मोजां फट'बो भिडिअबो लानो मोनासै आरोना लोगोफोर हेलौ लोगोफोर जोंहा नै गय बारि सिनाय फैबाय दिम्पु दाखौ नायनो फैनाया ओरैबायदि मानसि फट'बो लानो चान्स गैया भिडिअबो लानो चान्स गैया लोगोफोर ओमफ्राय जों साहासो फुदुंबाय थादोंमोन ना न' सिङाव ओमफ्राय जोङो बिदिनो साहा माबा जगार खालामनानै फट'खौनो लानो मोनासै मोजां भिडिअबो लानो मोनासै ओरैनो खाफ्राब खाफ्रिसो लानो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोङो मा होनो आब'लानावसो फैबाय जोङो ओमफ्रायो दा इसानाव गय बागान नायफैदो नै बिसानि ओमफ्रायो दा जों बिसानाव ओंखाम जानानै थांनोसै न'आव दसे बेरायनो फैबाय गय बागानखौ नायनो बिसानि बारियाव ओमफ्राय लोगोफोर नै जि गाहायावनो मुन्थ्रु थायनानै दोङो आरोना इसानिया ओइ माबा प्रमद फैनायाव बान्दोला गिथांनो मोनदिया जों बारजोबा मानि खाथिया दिम्पुखौलाय नुना माबायदि मोनखो नोंसोरलाय मोजांखौनो नुवासै दिम्पुखौनो मा बुंनो ओमफ्राय लोगोफोर हेलेना आब' फैदोंमोन हेलेना इखौ फैगोन होनना मिथियामोन जोङो ओमफ्राय इबो फैदो आरोना ओमफ्राय नै मुन्थ्रु फिथाइखौ नायनै जि गाहायावनो थायखादो नै गाहायावनो खानागोन ना नै मानसिनिस्राय गाहायावसो थायबावदो नै आं हाबथारनानै खिथिबाय नै लोगोफोर नै खानोनो हागोन थायदो आरो बिराद थायदो नैथिंबो दंबावो लोगोफोर ओमफ्राय नै इसानि गय बारियाबो जि गिदिरखा नै इसानि बिब'लानाव फैबाय जोङो ओंखाम जानो ओमफ्राय दा ओंखाम संगासिनो आबौआ ओमफ्राय जों आरो नै बारि नायफैबाय नैथिंबो जि दंखायो नै मुन्थ्रु बिफाङा गाहायावनो थायनानै नै स' लोगोफोर दा जों ओंखाम जानानै थांनोसै लोगोफोर एसे दिन्थिनाय जाबाय आरोना गय बागानखौबो এয়া কেমেৰামেনটো আৰু এয়া এজন দুইজন কেমেৰামেন আছে আৰু ফটো উঠাটো এজনে कुछ भी नहीं है मैं वीडियो बनावे करसी या इमान गाहायावनो थाइमारदोलै आयै उरुनाबो खानो हायो जनाबो खानो हायो नेक्स्टनिया उरुनाबो हागोन नोंसोर खिथाखाबाय आं खिथाला उरुनानैबो हायो जनानैबो हायो मा गोदै खाना मा नागिरदों नानि नागिरदों जागा मुथुर फांगरायाव खिनाय बिदिनो हासार बानायो नैबे फिथाइखौ फानहांदों आं दासो थायदों गय बागानाव जुस लोंसै जोंहा मिरिन्दा फट' साफाय बिराद मेंबाय नालाय एखेबारे एनार्जियानो गैला जोंना लिपस्टिकआ बे मा माबा जायो होमबा इनिया अरेन्ज नुयोलै लिपस्टिकखौ गारा नुयो मानसिखौ गुफुरथार नुयो थान्दा मास्टार लिमिट नै जि गाहायावनो थायखादो नैला जि बुरजा थायखादो नैबे फांसेया नै थाइसे जि गिदिरखा नैयो ओमफ्राय नैथिबो दोंसोयो आं दिन्थिजोबनो हाला भिडिअ'आव मानोबा खोमसिबाय जोंहा दा ओंखाम जानायनिबो बाथ्रा दोङो थांनोसै नै बि थायाखै दासो थाइसे थाइनै थायदो थोदो